आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबावबाय खनसे। दायो आं मोनसे नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो सानदों। बेनो जाहैबाय देमसि आरोना, देमसि बारि। नै नोंथांमोना नुगासिनो दंखायो। बे देमसियानो जोंहानि आरो 6-7 बिगासो फोदों, खिन्थु एसे लेट जाबाय, बारा मोजां जायाखिसै। अब्लाबो नायलांदो। दा जोंनिथिंजाय मोनसे जाथाय सोलिबाय थायो आरो बे देमसिखौबो जाग्रा जाहैबाय। माइखौबो जायै दाना देमसि खेथिखौबो जायो जाहैदों आरो। दा हौरै खर'आव एसे दङमोन गिबि, बेखौ माने एसे जादों। आरो नैबेयावहाय जोंहा सिथ्ला बानायदों मारा होनो, बेखौबो माने फैदोंमोन आरोखि। सानसे खनसे फैदोंमोन, दासान्दि गैथ'वा। स' नायलांबाय थादों। नैबे गदाय जाबाय, बेखायनो बारा मोजां जायाखिसै आरो। स' नायलांबाय थादो बिदिब्ला, आरो एसे मोजाङै खिन्थालांबावनोसै। नैबेनो आरो नैबे खर' थारथिं एसे हामसाबदों। दा बेनिफ्राय बेफोरनो आरो गुवार दंसोगारो। ओरैजाय खमैबो बेसेबां गोजान नुहुरदों, बेसे गोजान ओइसिम माने सिट 3-4 हाया लेन्थ्रियैनो फोजाजोबखादों आरो। ओरैबो दङमोन, बेथिंना एसे गिबिखाय मालाय हाजोब्बाय बैखिनिया। दा जोंनिखिनिया दङ आरो एसे गदायखाय मोनाखै दाबो। गदायखाय माने आंनियानो गदायसिन, बाखि हौरै जायनियाबो एसे गिबियानो, अब्लाबो हानाय जाथ'वाखै, हाजानाय। जोंनियानो बैथिं खर'आव हाजाबाय आरो। लोगोफोर बिथिं हाबफैथ'वाखै, मा जायो उनावसो मिथिसिगोन। नेनांगोन बायदिसो मोनदों। बेखौबो जायो जोंहा आरो आजिखालि। गिबि एकदम मोनग्रोनायफोरखौ जादों जाहैदों, आंबो नुवाखै। औ नै बुलाबायदों आरो, बुनानै बिजौखौ जादों। आं दिनैसो फैदों माने ओरैथिं हाखराव, खामानिफोराबो बेस्थ' नालाय। नै बिथिं हाबलांनानै बे सेर जालांदोंमोन आरो। मालानि जाखो बियो? साननैसो जाबाय आरो। ओरै थांनानै हनै बैहाबो लांदां खालामहैलायलायदों। नायदो लोगोफोर माबायदि जायो। खिलांलायदों नैबेयाव एकदम गाग्लिलाजोबदों। नैबेयाव ओरैथ' लांदां जाबाय। ओरै थांदों हनोबो, बेयावबो ओरैबो नै गाग्लि मा खेथि मोननांगौ जाखो बिदिबालाय? नायदो ओरै हाबलांथारदों, गिदिर दानखारलांबाय माथोबा। थांबावनि र', गिदिंनानै बिथिंनो फैफिनदों आरो। ओरै थांदों, बेनिफ्राय ओरैनो गिदिंनानै फैफिनदों। खेथिखौनो मावनो हाला, आबादखौनो गासिखौबो जाग्रा जाबाय। मा जाबावो जानायालाय जासाबदों होनोसै।
मोनगोन ना मोनला बोरै जानांगौ नायलांबाय थादो लोगोफोर।